क'क्राझारनि जारिमिनारि रंजासालियाव खुंफुंनाय 28थि क'क्राझार रंजालि बैसागु फोरबो 2022नि बैसागु मोसानाय बादायनायनि बैसागि खुंग्रि फोसावबाय। सेथि बान्था देरहानो हादों क'क्राझार टेङापारानि ममता ब्रह्म, नैथि बान्था देरहानो हादों भालुकमारिनि भूमिका नार्जारी आरो थामथि बान्था देरहानो हायो पर्बत झरानि साबित्री ब्रह्मआ। सेथि बान्थायाव 3 लाख रांनि सनानि मुकुटजों लोगोसे नगद 15,000 आरो 1 रां आरो मान बिलाइ गथायो। नैथि बान्थायाव 2 लाख रांनि सनानि मुकुटजों लोगोसे नगद 11,000 1 रां आरो मान बिलाइ गथायो। थामथि बान्थायाव 1,80,000 रांनि सनानि मुकुटजों लोगोसे नगद 8,000 1 रां आरो मान बिलाइ गथायो। मख'नो गोनां दि क'क्राझारनि बे जारिमिनारि रंजालि बैसागु फोरबो 2022आ सनिबारनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंफुंजादोंमोन। हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारिजों लोगोसे गोबां गागि सुबुं बिथांमोना नुजाथियो। रंजानाय बोथोरा फैथारलायबाय। जोबोद दाफा दाफा गेलेलायदों। दा बे समाव जोबोद गोजोननाय मोनदों, जोबोद मोजां मोनदों। आङो 2017 मायथाइनिफ्रायनो नाजाबोगासिनो दंमोन बेनि थाखाय, बे बैसागि खुंग्रि टाइटेलनि थाखाय। दा फैयै फैनानै दिनैसो 2022 मायथाइयाव आङो बेखौ देरहानो हाबाय। बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो कम्पिटिशनाबो जोबोद गोब्राबमोन। 3 राउन्ड जायो, आरोबाव जोबनायाव सोंनाय फिननायनि राउन्ड जायो। सोंनाय फिननायावबो गोरायानो, जोबोद गोब्राब जायो बुंनो थाखाय। दा बेफोरखौ बारबोनानै आङो दिनै बे टाइटेलखौ आं दिनै मोनमारनो हाबाय, बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। मा बुंगोन गुबुन मोसागिरिफोरखौ मा बुंगोन? आं गुबुन मोसागिरिफोरखौ बेखौनो बुंनो सानो जे बयबो नाजाबाय थाथों आरो बे बैसागि खुंग्रि बे टाइटेलनि थाखाय जेसेबांखिनि बादायगिरिफोर दङ बयबो खनसेयावनो देरहानो हाया। माब्लाबाबो रावबो खनसेयावनो देरहाफेराखै। सोरबा खनथामजों देरहायो, सोरबा खनब्रै खनबा जायो, आरो आंनो दिनै 6 बार जाबाय बेखौ बादायबोनाया। दा बेनि थाखायनो जेनोब्लाबो गोसोआव दुखु लानो नाङा, नाजाबाय था, आवगायलांबाय था, बेनो। आथिखालाव मा खालामगासिनो दङ आरो प्रफेसना मा? सार, आङो ग्रेजुवेसन खालामदों, BSc केमिस्ट्रि मेजर लानानै। बेनि उनाव आङो डाइरेक्टलि APSCनि कचिं लानानै बेखौ ट्राइ खालामगासिनो। आङो खननै जाबाय होनाया, प्रिलिम्सखौ पास खालामो।